गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। गोबावथार जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया, दिनै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैलायबाय। दिनैनि भिडिअनि मेन रिजनानो जाहैबाय माने UPPL नि जेननायनि जाहोनफोरखौ लानानै आङो माने भिडिअ लानानै फैदों आरोना। स' नोंथांमोनहाबो जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। एक्सुवेलि आं बुंनो थाङोब्ला रावबो पार्टिनि नङा, आं गेजेरनिनो मानसिमोन। आरो मालायफोरबायदि आं माने बाइक रेलिफोर खालामनायावबो आं माने गिदिंफायाखै। UPPL आवनो होन बा BPF आवनो होन, आं माने बाइक रेलिफ्रावबो गिदिंफायाखै आरोना। अब्लाबो आं माने फंसे बाथ्राखौ माने बुंनो सानदों। जेब्ला नकदा सेन्टारफ्राव माने लोगोफ्रा लोगो मोनो अब्ला माने आंखौ सोंदों आरोना, नोंलाय अबेहाय होगोन होननानै। आंथ' जेबो बिसोरनो फिननाय होआसै, आङो उल्था बिसोरखौ सोंफिनबाय आरोना, नोंसोरलाय अबेहायथो होगोन होननानै। अब्ला बिसोरो जाहैबाय माने जोंलाय नांगोलनिखा, जोंलाय नांगोलावनो होगोन ओरैबायदि बुंबाय आरोना। ओमफ्राय नोंलाय होननानै आंखौ सोंबाय आरो। आंबो बुंबाय आंबो बेयावनो होननानै। माने आङो जेबो पार्टिखौ माने नासया, जिखुनु पार्टिबाबो माने आं बेजोंनो होननानै बुंदों आरोना। दिनै जों मिथिगौ UPPL आ 2000 मायथाइयाव माने सरकार दादोंमोन। बे माने गाव हारसिङै सरकार दानो हायाखैमोन, माने BJP खौ लोगो लानानैसो एबा BJP आ लोगो लानानैसो सरकारखौ दानाय जादोंमोन आरोना। दा बिनि बेलायावनो बुंनो सानो UPPL आ मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा बयबो नुखादों। बेखौ आं बुंनो गोनां दरखार गैया, जेसेबां मावदों मावाखै रायजोफ्रानो नुजोबखादों। बेहाय आंहा बुंनो गोनां दंबावो होननानै आं जेबो साना। UPPL आ थांनाय बिसायख'थियावबो 12थाल' सिट मोनदोंमोन। BJP जों माने ज' खालामनानैसो सरकारखौ दादोंमोन आरोना। दा बेखौनो लानानै जोंहा प्रमद सारआ प्रेस मिटनि गेजेरजों बिबुंथि होदोंदि रायजोनि बाथ्राखौ गाव बुजियासै एबा गावनि रावखौ रायजोफ्रा बुजियासै होननानै माने मिस आन्डारस्टेन्डिं जालायदों होननानै प्रेस मिटनि गेजेरजों माने बिबुंथि होदों आरोना। नोंथांमोनहाबो भिडिअखौ एसे नायनानै लादो। প্ৰত্যেকটো কাৰ্যকৰ্তা কৰ্মকৰ্তালৈ ধন্যবাদ জনাইছোঁ। তেখেতসকলে খুব শৃংখলা পদ্ধতিৰে খুব ডিচিপ্লিনৰ মাজেৰে যোৱা নিৰ্বাচনত নিৰ্বাচনী প্ৰচাৰ চলাইছে। আমাৰ 40জন প্ৰাৰ্থী খুব সুন্দৰকৈ নিৰ্বাচনী প্ৰচাৰত অংশগ্ৰহণ কৰিছে। বড়োলেণ্ডবাসী ৰাইজৰ হয়তো বহুত মনৰ কথা যোৱা সময়ত আমি বুজিব পৰা নাই, বা ক'বাত নহয় ক'বাত কিবা এটা ৰৈ গৈছে, যাৰ কাৰণে আজি আমাৰ ফালে যিটো মেণ্ডেট আশা কৰা ধৰণে নহ'ল। दानिया फैदो मेन जेननायनि जाहोननि सायाव। दिनै बुंनो थाङोब्ला जोंना प्रमद सारआ मोनसे समाव बुङोमोन आरोना, 50 फुट गोथौ जावनानै नायोब्लाबो जोंनि आबै आबौनि बेगेंखौ मोनगोन होननानै। नाथाय फारसेथिं नायोब्ला दायो गाव गादियाव जिरायनायनि उनाव बेफोर खोथाखौ बावनानै माने मा खालामखो, गोबां बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै खालामबाय। गावनि न'आव सान्थियै थानो मोनासै, न' गैजायै बायदि, न' बां गैजायै बायदि जेराव मेराव आलाय सिलाय जानांबाय। आरो मेनलि गिर्जा मस्जिद बेफोरबायदिनो गोबां माने इसोर थाग्रा थानसालिफोरखौबाबो माने मन्दिरफोरखौबाबो सिमफायनानै माने सिलिंखार बिलिंखार खालामनानै आलाय सिलाय खालामबाय। जानो हागौ बेफोरनि सावानो नांदों नामा होननानै आं सानो आरोना। दिनै बेफोरबायदिनो गोबां आलाय सिलाय खालामबाय। बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै। दिनै पर्बत जरानि खोथाखौनो होन, नोंथांमोनहा बयबो मिथिखागौ। बेफोरखौ गासिबजोंबो नोजोर बोनानै हयथ' रायजोफ्रा सानबायदां माने बिजाथिखौ सोलायनायनि थाखाय माने गोसोआव माने
मोनसे सानखांनाय फैबाय जानो हागौ आरोना। दिनै फेरेंगा साराबो मा बाथ्रा बुंखो नोंथांमोनहा एसे गोसो होनानै खोनासंनानै लालाय। माबा मोनसे थालांखो एबा माबा मोनसे बारा बुंखोना माबा मोनसे थालांखो नोंथांमोनहाबो फेरेंगा सारनि खुगानि बाथ्राफोरखौ एसे खोनासंनानै लादो। जिमान যজ্ঞ পূজা গীৰ্জা মছজিদত নাযাওঁ কিয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিমান ডাঙৰ ডাঙৰ ঈশ্বৰৰ ওচৰত আল্লাহৰ ওচৰত প্ৰভু যীশুৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰি আহিলেও এইবাৰ UPPL দলক পৰাস্ত কৰিব নোৱাৰে, কিয়নো আউট অফ 40-32টাতো আমি জিকিমেই। दिनै साननानै नायनांगौमोन आरोना। थांनाय बारावबो जोङो गाव हारसिं सरकार दानो हायासै। बेनि बेलायाव साननानै नायनांगौमोन। सोरखौबा जोगारनाय सोरखौबा नाङा बेफोरबायदि खालामनायजों माने पलिटिक्सखौ देरहागोन होननानै साननो नाङा। हानायमानि बयखौबो आंगो खालामनानै माने गावनि आंगो खालामनानै लानो साननो हाबासो रोंबासो पलिटिक्सआव देरहागोन। बे खाटां आरोना। सोरखौबा नासयनाय सोरखौबा बेफोरबायदिनो मुग तुमुग बेफोरबायदि बखियोबा पलिटिक्सआव माब्लाबाबो देरहानाय नङा। बे हले खाटां। दा हाग्रामा सारनि बेलायावबो आं बुंनो सानो गाव हारसिंनो माने सरकार दानो हाबाय। बिनि सायाव जोंहाबो गोजोननाय दं। दा सारा माने गावनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ मोजाङै मावफुंगोन आरो बयखौबो समान मेगनै नायगोन होननानै आं माने मिजिं थिनाय थाबाय आरोना सारनिसिमबो। स' लोगोफोर आंनि बुंनायफ्राव गोबां गेना गोरोन्थिफोर जालांबाय जानो हागौ। नोंथांमोना अननानै गोरोन्थि जादोंब्ला निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनजों गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनफिनबावगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। थेंक्स फर वाचिं। लाभ इउ अल।